खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे बड'लेण्ड बुब्लिया रादाब होनो नागिरदों नोंथांमोना मिथिगौ जे बावैसो सिगाङाव थामहिनबा 16 फेब्रुवारियाव जे सेबाजों खुंजाबनाय जे आनजाद बे आनजाद मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादखौ बे समाव बेनि जे फिथाइ बे फिथाइखौ होबाय थामहिनबा रिजाल्टखौ दिनै 10:30 रिंगा बे रिंगायाव फोसावनाय जाबाय आरो बे फोसावनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन जायगायाव जे फरायसाफोरा बे फरायसाफोरा उथ्रिसारदों आरो बेखौ लानानै फरायसालिफोराव रंजाथाइखौ नुनो मोनदों आरो बे समावनो मोनसे गोजोनथाव रादाब बे लानानै फैदों BTR हालामनि जे मोननै जिल्लाया बे समाव आसामनि मादावनो टप 3 नाम्बाराव दङ थारैनो जोबोद बाखनायजाथाव बे खौरां मानोना आसामनि गेजेरावनो टप 3 नाम्बाराव मोननै जिल्लाया BTR हालामनि जे गंनै जे जिल्ला बे गंनै जिल्लाया बे समाव जायगा आवग्रिनो हादों बे थारैनो बाखनायजाथाव होननानै जों बुंनांगोन मानोना BTR हालामनि थामहिनबा BTR गोजोन गोरोबथा जाबाय बे गोजोन गोरोबथानि उनावनो फरायनायनि बिथिंखौ जों जुदि नोजोर होयोब्ला BTR हालामाव दावखोनायखौ जों नुनो मोनदों सिगांनि समावबो नोंथांमोना नुदोंमोन जे चिरां जिल्लाया टप 1आव फैनायखौबो नोंथांमोना नुनो मोनदोंमोन थिग बेबायदिनो बे समाव मेट्रिक आनजाद थामहिनबा 16 एप्रिलाव खुंजानाय जे सेबाजों खुंजानाय जे मेट्रिकनि आनजादनि जे फिथाइ बे फिथाइखौ फोसावनाय लोगो लोगोनो बे समाव रंजानायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बबे जायगायाव थामहिनबा बेसेबां बिजाथिया बे मेट्रिक आनजादखौ होदोंमोन आरो बेसेबां फरायसाया बे समाव पास जादों थामहिनबा उथ्रिसारदों आरो बेसेबाङा बे समाव उथ्रिसाराखै आरो बेनि अनगायैबो टप पजिशनाव सोर बिजाथिया थामहिनबा बेसेबां आनजाद होदोंमोन थामहिनबा बिथांमोना मोननो हादों आरो गुबुन फारसेजों जुदि नोजोर होयोब्ला जों बे समाव फार्स्ट डिभिजनाव बेसे मोनदों बे समाव डिस्टिंक्शना साबैसे मोनदों सेकेन्ड डिभिजन बेसेबां मोनदों थार्ड डिभिजन बे समाव बेसेबां जों बिजाथिया मोननो हादों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होगोन टप 5आव माबे बबे जायगानिफ्राय टप 5 आरो सोर बिजाथिया बे समाव टप 5आव दा जायगा आवग्रिनो हादों आरो बबे जिल्लायाव गाहायसिन थामहिनबा बे समाव उथ्रिसारनाय जे अनजिमा बे अनजिमाया गाहायसिन बेखौबो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव होगोन नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनो नागिरदों जे HSLC थामहिनबा मेट्रिक आनजाद 16 फेब्रुवारियाव बे आनजादा खुंजादोंमोन आरो बेनिनो 4 मार्चआव बे थुंगेदोंमोन आरो बेनि गेजेरावनो रिजाल्टखौ थामहिनबा दिनै 20 एप्रिल 2024 मायथाइयाव दिनै फोसावनाय जादों 10 रिंगायाव आरो बेनिनो गासै एप्लाइ बेखौ माने बिजाथि होनो बा बिजाथि गासै बेवहाय आनजाद होदोंमोन 4,25,966 जना बे समाव आनजादखौ होदोंमोन आरो बेनि गेजेरावनो एबसेन्ट जुदि जों नोजोर होयोबा 6,888 जना बे समाव एबसेन्ट जादोंमोन आरो बेनि गेजेराव उइथेलआ 361 बे समाव बिथांमोना उइथेल जादों आरो बेनि गेजेरावनो एक्सपेलआ 61 जादोंमोन होननानै सेबाया फोसावदों आरो गुबुन फारसेजों जों जुदि नोजोर होयोब्ला आनजाद लिरनाया बे समाव 4,19,078 जना बे समाव आनजादखौ लिरदोंमोन जुदि जोङो मेल फिमेलाव नायोब्ला मेला जादों 1,87,904 आरो बेनि गेजेराव फिमेला 2,31,164 आरो ट्राइजेन्डारखौ नायोब्ला 10 जना ट्राइजेन्डार आरो बेनि अनगायैबो जोङो जुदि पास पार्सेन्टेजखौ जुदि नायोब्ला 75.7 जौखोन्दो बे समाव पास पार्सेन्टेजआ बे समाव डिस्टिंक्शनखौ नायोब्ला जोङो नोजोर होयोब्ला जों नुनो मोनगोन बेवहाय गासै 6,392 85 जौखोन्दोनि सायाव गासै बेवहाय 6,392 डिस्टिंक्शन मोननो हादों बेनि अनगायै स्टार मार्कआ गासै मोननो हादों बेवहाय 20,552 बे समाव स्टार मार्क मोननो हादों गासै बेवहाय फार्स्ट डिभिजन हल्डारा गासै अल आसामाव 1,05,873 बे समाव मोननो हादों फार्स्ट डिभिजन इंक्लुडिं बेवहाय स्टार मार्कखौ बा डिस्टिंक्शन आरो स्टार मार्कआ बेवहाय हाबफादेरनानै दं सेकेन्ड डिभिजनखौ जों जुदि नायोब्ला 1,50,764 1,50,764 बे समाव सेकेन्ड डिभिजन मोननो हादों थार्ड डिभिजनखौ जों जुदि नोजोर होयोब्ला बेवहाय गासै दङ 60,680 जन बे समाव सेकेन्ड डिभिजन मोननो हादों टटेल लेटार मार्क हल्डारा गासै 1,93,159 जन गासै हाइएस्ट ससियेल साइन्सआवनो मोननो हादों हाइएस्ट सुबुंफोरा बा केन्डिडेटफोरा ससियेल साइन्सआवनो लेटार मार्क मोननो हादों बेवहाय गासै 36,973 जना बे समाव ससियेल साइन्सआवनो मोननो हादों लेटार बेनि उनाव जुदि जों नोजोर होयोब्ला टप 3 डिस्ट्रिक्ट
मोनथाम जिल्ला बा जिल्लाया आसामनि मादावनो हाइस्ट मोननो हादों हाइस्ट बेवहाय पार्सेन्टेज थामहिनबा टप 3 बेफोर जादों चिरां आरो चिरां 91.2 चिराङा बे समाव आरोबाव टप आवग्रिनो हादों 91.2 जौखोन्दो नलबारिखौ जों जुदि नोजोर होयोब्ला 89.1 जौखोन्दो आरो बाक्सा 86.9 जौखोन्दो उथ्रिसारनाय जे अनजिमा थारैनो जोबोद बाखनायनांगोन मानोना बे समाव BTR नि जे मोननै जिल्ला बे जाहैबाय चिरां आरो बाक्साया बे समाव टप 3 आव आसामनि मादावनो टप 3 आव जायगा आवग्रिनो हादों नोंथांमोना नुनो मोनदोंमोन दे HSLC आनजादाव चिरां जिल्लाया टपआव मोनदोंमोन आरो बेनिनो फिन आरोबाव मेट्रिक आनजादाव बे बाराव टप 3 आव आवग्रिनो मोनदों बे जोबोदनो बाखनायजाथाव हाबाफारि होननानै जों बुंनांगोन मानोना BTR गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावनो बे समाव गोजोन फैदों आरो फरायनायनि सुबिदाखौ फरायसाफोरा मोनदों आरो जायनि फिथाइ महरै बेफोर बेनि अनगायैबो लवेस्ट पास पार्सेन्टेजआ अदालगुरि डिस्ट्रिक्टआव 60.9 जौखोन्दो थारैनो बेवहाय मख'नांगोन जे BTR निनो मोनसे जिल्ला जाय अदालगुरिया बे समाव गासिमनिख्रुइ गाहायसिन जिल्ला पास पार्सेन्टेज दुखुनांथाव बाथ्रा 60 जौखोन्दो 60.9% बे पास पार्सेन्टआ जों जुदि नोजोर होयोब्ला गासिब जिल्लानि गेजेराव बेवहाय गाहायसिन थाखोआव दावख्लायलांनायखौ जों नुनो मोनो थारैनो बे दुखुनांथाव बाथ्रा गुबुन फारसेथिं गोजोनथाव बाथ्राखौ बेखौ बुंगोन जे जिल्लायाव BTR हालामनि मोननै जिल्लायाव टप 3 आव आवग्रिनो हादों आरो गुबुन फारसेजों दुखुनांथाव बेनो जे BTR निनो अदालगुरि जिल्लाया बे समाव गाहायसिनाव जे थादों जिल्लाफोरनि गेजेराव गाहायसिनाव थादों आरो गुबुन फारसेजों टप 5 कैंडिडेट इन order on merit list साबाया बे समाव टप 5 आव जायगा आवग्रिनो हादों अनुराग दलय प्राग एकाडेमी सिनियर सेकेंडारी स्कुल जरहाटनिफ्राय 593 बिथाङा जौखोन्दो थामहिनबा बिथाङा मार्क केरि खालामदों बिनि उनाव दङ जरना सयकिया शंकरदेव शिशु विद्या निकेतन सारियालिनिफ्राय बिश्वनाथनिफ्राय बिथाङा 590 थामहिनबा बिथाङा गासै मोननो हादों बिथाङा गुबुन फारसेजों मनास प्रतिम सयकिया बिथाङा आइलेण्ड एकाडेमी कमलबारी माजुलिनिफ्राय 589 आइलेण्ड एकाडेमी कमलबारी 589 बिथाङा मोनदों माजुलिनिफ्राय बेनि अनगायै जों जुदि नोजोर होयोबा बेदान्ता चौधरी बिथाङा मोनदों स्टेला मेरिया स्कुल सरुपेटानिफ्राय बे समाव मोननो हादों बरपेटा जिल्लानि बिथाङा 589 सरुपेटानिफ्रायबो बे समाव मोननो हादों गुबुन फारसे जों नोजोर होयोबा दिब्याश्री काश्यप रामानुजन सिनियर सेकेंडारी स्कुल नगावनिफ्राय 589 बिथाङा बे समाव मोननो हादों थामहिनबा बे टप 5 आव जायगा आवग्रिनो हादों आसामनि बेलायाव नोजोर होयोब्ला गुबुन फारसे जों जुदि नोजोर होयोब्ला कैटेगरी हिसाबाव जों जुदि नोजोर होयोब्ला बेवहाय रोखायै लिरनाय कैटेगरी वाइज अफ द रिजल्ट जेनेरेला 76.6% OBC 76.6% MOBC 75.1% जुदि SC खौ नोजोर होयोबा 70.3% आरो गुबुन फारसेजों ST हिल्सनिखौ नायोब्ला 78.9% आरो गुबुन फारसेजों ST प्लेन थामहिनबा बर' हारिफोराबो बेवहाय गेले ST प्लेनाव गेले बेनि जे पास पार्सेन्टेज जोबोद मोजां बेवहाय 79.1% गासिबनिख्रुइबो हाइएस्ट होननानै जों बुंनांगोन 79.1% बे समाव बे जौखोन्दो थाबैनो जोबोदनो बाखनायजाथाव ST नि जे पास पार्सेन्टेजआ बे समाव बे बोसोराव जोबोदनो मोजां टी गार्डेन एबा TG 51.5% आरो CWSN 63.1% बे समाव बेफोर रिजाल्टखौ थामहिनबा बे फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो रोखा होबाय थारैनो जोबोद बाखनायनांगोन जोङो मोननै जिल्लाया जोंनि गेजेराव BTR हालामनि मोननै जिल्लाया बे समाव टप 3 आव जायगा मोनदों आरो गुबुन फारसेजों दुखुनांथाव बे बाथ्रा जे अदालगुरिया गासिब जिल्लाफोरनि गेजेराव हाइसिन बा 60.9% बे समाव जौखोन्दो उथ्रिसारनो हादों बे जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा BTR हालामनि थाखाय आरो गुबुन फारसेजों मोननै जिल्लाया जिहेतु टप 3 आव जायगा मोनदों बे जोबोद
गोजोनथाव बाथ्रा आरो एसटि प्लेन हिसाबाव एसटि फोरनि जे पास पार्सेन्टेज 79.1% जोबोदनो बे बाखनायजाथाव मानोना एसटिनि जे पास पार्सेन्टेजआ गुबुन गुबुन जुदि जोङो एमअबिसि एससि आरो गुबुन जेनेरेलफोरखौ जुदि जों रुजुना नायोब्ला एसटिनि पास पार्सेन्टेजआ जोबोदनो मोजां बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ होबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन